Good morning guys. दा आं डिउटियाव थांनो ओंखारबाय ओंखारगासिनो दङ। आं दा देखायलांनो नागिरदों आं बे जेराव थायो बे लामाखौ ओमफ्राय मन्दिर देखायलांनो मोनदों आरोना। दा आं जेराव थायो फरायो माबायो बबे कलेजाव मावो बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। आं बेनिफ्राय ओंखारनानै आं मेन गेटखौ देखायलांगोन। नायलांनो थाबानो जाबाय। आरो न'आव दङ माने खानाय खानगासिनो आरोना। So guys, आं गयफोर जाखांबाय ओंखाम जाखांबाय एसे ओंखामा ब्रेकफास्ट बिदि एसे जायो आङो। बारा दा 9टायाव 10टायाव ब्रेकफास्ट मोनजागोन। दा 10टायाव ब्रेकफास्ट जानानै ओंखाम जायो आरो। दा लोगोफोर होनबा आं थांनोसै बेफोरबायदि न'निफ्राय हाब्रुखौ मोजां बांलायखौ दांबाय हाब्रुया आंबो थांगोन। दे गाइस होनबा आं दोनथ'नोसै। आं दा देखायलांबाय थानोसै नै आं ओरैनो ओंखारलांगासिनो लामाजों ओंखारलांसै नायलांबाय था। आं दा बे दैयावनो ओरैहाय ओंखारलांसै नालाय हाजोमारिनि दसे बे गामि गोजा आरोना। Karena terus apa lu? जायो फुजायाव दासो माबा बिबार बावदों। Lama gue bisa dengar. Itu bisa. Tangan rekonsil. Bang, kalau saya konsil, anda bilang ada yang lagi tangga semua rumah. Jangan lupa ikan itu.
बे मुदुमफुल बारफोरजों हाजायो एम्फौ लानो बिराद मोजां जादोंमोन नै लानो होनायमोनबा लानो होआना बेयाव गियोसो फाग्ला जाथिफ्रा इन्दि बिलाइफ्रा नुवाखै नै साउथ इन्डिया तामिलनाडुआवबो नाय माबायदि इन्दि बिलाइ दङ खाथियावबो हनै बै गोजौआव हस्टेल जोंनि हिन्जावफोरनि लेडिस हस्टेल नै दैखौ माबायदि आजावना दोनो दहाय फुङावनो फैखांबाय आजावबाय दैया थांगासिनो आरो दा मानसिफ्रा गावबागाव खामानियाव थायोबा न' लिंनो थायो आरो न' सिङावबो दङ न' सिङावबो फैयो बोरमा न'फ्रा इन्दि दंफां आंना सिनारिया बेनो आरो इन्दि दंफांफ्रानो नै दाङाखौथ' सोरबा सिनाय नङा खोमा जि गोजौ गोजौ जाखायो गोरलैयाव जि जायो जोङो बेखौनो बायनाङा आरो जि मोजां आरो बे माबाखौ मिथिया दाउला खिंगुरखौ नोगोद जायो फाग्ला जाथिया नङा बे जोगोनारफ्राबो बारा गोजान गैथारला नै गेट मोनथामसै आं जोंथिं हजा बारा नै थायहांदों सिजेन मोनफानि मोनथाम थायखायो फाथालथाम थायो फाग्लासो बे जायगानिया नै गेटआ आं दा बेजों हाबलांसै आरो जोंनि गेट आं बेजों हाबनोसै ATM nih dia ATM yang bikin ada bentuk